लोगोफोर नोंसोर मिथिगौना शास्त्र बिजाबनि बायदिब्ला सिमाङाव जिबौ नुनाया जोंनो मा इसाराखौ फोरमायो। जिबौ हारिखौ गोदो गोदायनिफ्रायनो इसोरजों लोब्बा गोनां मासे जिब महरै मिथिनाय जायो। अदेबानि खायसे हारिनि गेजेराव दिनैसिमबो नाग पन्चमीनि दिनाव जिबौनो फुजा होनाय जायो। नोंथांमोनाबो मालाबाफोर सिमाङाव जिबौ नुफेरबाय जानांगौ, नाथाय जों बेखौ जेबो इम्परटेन्ट होनाय जाया, सिमांनि बाथ्रा होनना बावगारलाङो। नाथाय शास्त्रनि बायदिब्ला जोंनि खायफा सिमाङा जोंनि जानो गोनां जाथायखौ फोरमायो, जायखौ जों मिथिना थानाया मोजां। लोगोफोर, सोरबाफोर बर'नि रानि 2.0 गोदानै फैदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबायदि धोरोम शास्त्रनि माखासे मिथिमोनै बाथ्राखौ भिडिअनि गेजेरजों सोलोंना लानो हायो। लोगोफोर, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांनो नाजागोन सिमाङाव जिबौ नुयोब्ला जोंनो मा इसारा दिन्थिनाय जायो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना भिडिअनि आबुं गियानखौ मोननो हायो। लोगोफोर, बे दापुर मुगानि बाथ्रा। सानसेखालि आफा शिबआ कैलास हाजोआव जिरायनानै दंमोन। अब्ला बिमा पार्वतीया आफा शिबखौ बुङो, हे स्वामी, आं नोंनि खाथियाव मोनसे सोंथिनि फिननाय नागिरनानै फैदोंमोन। अब्ला आफा शिबआ बिमा पार्वतीखौ बुङो, हे प्रिय, बुं नों मा सोंथिनि फिननायखौ मिथिनो लुबैदों। अब्ला बिमा पार्वतीया शिबखौ बुङो, हे स्वामी, सिमाङाव जिबौखौ नुनाया सुबुं माहारिखौ मा इसारा दिन्थियो। हे स्वामी, नों बेनि सोमोन्दै आंनो फोरमायलांदो, जाहाथे आंजों लोगोसे बुहुमनि सुबुं माहारियाबो बेनि सोमोन्दै मिथिमोनो। अब्ला आफा शिबआ बिमा पार्वतीखौ नायनानै बुङो, हे पार्वती, सिमां नुनाया गासै सुबुंनि जिउजों गोथौ सोमोन्दो थायो। बेसोरनि खायसे गिदिर फिसा जानानै थांनाय जाथायनि सिगांग्रो सुबुं माहारिनो सिमाङाव इसारा दिन्थिग्रोनाय जायो, जायखौ सुबुं माहारिया मोनदां हाया। हे पार्वती, आं नोंनो बेनि फिननायखौ मोनसे सल'नि गेजेरजों फोरमायलांगोन। नों गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। बे सल'आ जादों राजा यशबन आरो अशोक ऋषिनि। बे सल'नि गेजेरजों नों मिथि मोनगोन सिमाङाव जिबौखौ मानो नुनाय जायो। हे पार्वती, दरसे जायगायाव यशबन मुंनि सासे राजा दंमोन। बेनियाव सासे राजाया माबायदि जानांगौ बे गासिबो गुना दंजोबोमोन। बियो सासे धोरोम सिबिसुला, अनफावरि गोसो थानाय सासे सैथोजों सोलिग्रा राजामोन। बिनि रायजोआ जोबोर गिदिरमोन। बिनि गासै फोरजाफोरा बिनि बोसोनखौ गोसो गोथारै फालियोमोन। बियो अरायबो शिबखौ फुजा होयोमोन। बिनि बिसिनि मुङा जादों सुनेना। बियो सासे गियानि, गुणी आरो फिसायनि बोसोनखौ फालिग्रा आरो गासै बिथिङावनो हेफाजाब होग्रा सासे आइजोमोन। बिसोरहा गथ' गथाय गैयामोन, जायनि थाखाय बिसोर सम सम दुखु जायोमोन। बेबायदिनो सानसेखालि हर गेजेराव राजा यशबनआ मोनसे गोमोथाव सिमां नुनायसै जे मासे थैनाय जिबौआ बेनि आथिङाव हेबनानै थानाय। राजा यशबनआ बे सिमांखौ नुनानै जोबोर गिखांनायसै आरो सिरि मोनखांनानै बियो सिमांनि गासै बाथ्राखौ बिसि सुनेनानो फोरमायनायसै आरो दुखुजों बिसिनाव सोंनायसै, हे प्रिय, आं सिमाङाव मासे थैनाय जिबौखौ नुदों, बे मानि जाहोन जानांगौ? आं दिनै मानो बेबायदि सिमां नुखो? अब्ला रानि सुनेनाया फिसाय यशबनखौ साहस होनानै बुंनायसै, हे स्वामी, जों नुनाय माखासे सिमांफोरा जोंनि जिउनि फैनो गोनां खायसे जाथायनि रादाब होयो। बे सिमांनि गुबै बाथ्राखौ मिथिनो थाखाय जों सासे शक्तिशाली ऋषि मुनिनि हेफाजाब लानांगोन। अब्ला राजाया गावनि मन्थ्रिफोरखौ लेंहरनानै बुंनायसै, हे आंनि अनजालु मन्थ्रिफोर, आं दिनै गोमोथाव सिमां नुनाय जादों। आं सिमाङाव मासे गोथै जिबौखौ नुनाय जादों, जाय आंनि आथिङाव हेबनानै दंमोन। बे सिमांनि ओंथिया मा बेखौ मिथिनो थाखाय ऋषि मुनिफोरनाव सोंहैनांगोन। राजानि आदेश बायदियै यशबननि गासै मन्थ्रिफ्रा नोगोरनि गासै ऋषि मुनिफोरनियाव बेनि फिननायखौ नागिरहैयो, नाथाय रावबो बे सिमांनि ओंथिखौ खिन्थानो हाया। अब्ला गासै मन्थ्रिफोरा राजा यशबननि खाथियाव फैफिननानै बुंनायसै, हे राजा, जोंनि नोगोरनि रावबो ऋषि मुनिफोरा बे सोंथिनि फिननायखौ होनो हायासै। अब्ला सासे मन्थ्रिया राजानि खाथियाव फैनानै बुंनायसै, हे राजा, जोंनि रायजोनि खाथियाव दरसे हाग्रायाव अशोक मुनि मुंनि ऋषिया आश्रम लुना थायो, जाय गासै जिबौ हारिखौ नासिक यज्ञआव खामजानायनिफ्राय रैखा खालामदोंमोन। बेनिखायनो बै ऋषि मुनिखौ जिबौनि रक्षक होननाबो मिथिनाय जायो। जों बै अशोक मुनिनि खाथियाव थांब्ला बेनि फिननायखौ मोननोबो हागौ। अब्ला राजा यशबनआ अशोक ऋषि मुनिनि आश्रमाव थांनो लानायसै।
अब्ला राजा यशबनखौ नुनानै ऋषि अशोक मुनिया सोंनो लानायसै, हे राजन, जोंनि आश्रमाव नोंथांखौ बरायबाय। बुं, नोंनि जेंनाया मा? मा जाहोननि थाखाय दिनै नों बेसिम फैनाय जाखो? अब्ला राजाया बुंनायसै, हे ऋषिवर, आं नोंनाव एसे मदद नागिरनासो फैनाय जादों। आं जिबौनि मोनसे गिथावना सिमां नुदोंमोन। बेनि ओंथिखौ मिथिनो थाखाय आं बेसिम फैनाय जादों। अब्ला अशोक ऋषिया बुङो, हे राजन, नों जिबौनि माबायदि सिमां नुदोंमोन? जेबो सानालासे आंनो फोरमायना हो। सिमाङाव जिबौ नुनाया मोनसे नङा मोनसे ओंथि गोनां जायो। बेखायनो नों आंनो बेनि सोमोन्दै फोरमायथिबानो जाबाय। अब्ला राजाया ऋषि मुनिनो फोरमायो, हे मुनिवर, मैया मोनायाव आं मोनसे गिथावना सिमां नुदोंमोन। मासे थैनाय जिबौआ आंनि आथिङाव हेबना दंमोन। अन्नानै नों आंनो बे सिमांनि ओंथिखौ फोरमायना हो। ऋषि मुनिया अब्ला राजानि बाथ्राखौ गोसो होना खोनासंनानै बुङो, हे राजन, नों सिमाङाव थैनाय जिबौखौ नुदोंब्ला नोंनि जिउनि हेंथा हेंसिफोरा थाबैनो जोबस्रांगोन। बेयो मोजां सिमां, बेनिखायनो नों जेबो सिन्था खालामालासै मेहेलाव थांफिनदो। बेयाव गिनांगौ जेबो गैया। बेनि उनाव राजा यशबना खुसि जानानै अशोक ऋषिमुनिनि आश्रमनिफ्राय राजमहलसिम गिदिंलांफिनो। साननैसो समनि उनाव बे सिमां बायदिनो राजा यशबननि राजमहलाव जानाय खैफोदफ्रा जोबस्रांनायसै। आरोबाव सानसेखालि हर गेजेराव राजाया मासे गिदिर जिबौखौ हमनाय सिमां नुबावनायसै। सोरांनाय लोगो लोगो यशबनआ ऋषिमुनिनि खाथियाव थांनायसै। बेयाव थांना बियो बेनि ओंथिखौ सोंहैबावनायसै, हे ऋषिवर, आं सिमाङाव मासे गिदिर जिबौखौ हमनाय नुदों। अन्नानै नों आंनो फोरमायदो, बेखौ सिमाङाव नुनायनि ओंथिया मा? अब्ला अशोक ऋषिया बुंनायसै, हे राजन, नों जिबौखौ सिमाङाव हमनाय नुदोंब्ला बेबो मोजां सिमां। बे सिमाङा बेखौनो फोरमायो दि नों फैबाय थानाय समाव नोंनि गोब्राब नाजानायजों धोन दौलत मोननो हागोन आरो बेखौ मोजां खामानियाव बाहायनो हागोन। एसे गोबाव समनि उनाव राजा यशबना दावहायाव देरहानानै बे सिमां बायदिनो एसे गोबाव समनि उनाव राजा यशबना दावहायाव देरहानानै रायजोनि सम्पथिखौ बारायहोनो हानायसै। राजा यशबना थामथि खेब सिमां नुबावनायसै। बै बाराव राजाया मासे जिबौखौ बिरथिंबायनाय नुनायसै। बे बारावबो राजाया जेब्ला सोराङो अब्ला लोगो लोगो अशोक ऋषिनि खाथियाव थांनायसै आरो ऋषि मुनिनि सिगाङाव बुंहैनायसै, हे ऋषिवर, आं सिमाङाव मासे जिबौखौ बिरनाय नुदों। बे सिमां नुनायनि ओंथिया मा? आं बेखौ मिथिनो थाखाय नोंनिसिम फैबावनाय जाबाय। अब्ला ऋषि मुनिया बुंनायसै, नों जेब्ला सिमाङाव जिबौखौ बिरथिंनाय नुयो अब्ला बेयो उन्नतिनि मोनसे इसारा। थिग अशोक मुनिनि बुंनाय बायदिनो बेनि उनाव राजानि बेपार आरो खेथिया उन्नति जानायसै। बियो गोबां लाब खालामनो हानायसै। राजा यशबननि ब्रैथि सिमां। साननैसो समनि उनाव राजा यशबना सिमाङाव बार बार गोसोम जिबौखौ नुनो मोननायसै। बे बारावबो राजा यशबना बेनि फिननाय नागिरनानै ऋषि मुनिनिसिम थांफिननायसै आरो ऋषि अशोकनियाव सोंहैनायसै जे, हे ऋषिवर, आं सिमाङाव बार बार गोसोम गाबनि जिबौखौ नुबाय थादों। बेनि ओंथिया मा? अब्ला अशोक ऋषिया बुंनायसै, हे राजन, जेब्ला सिमाङाव बार बार गोसोम जिबौखौ नुयो, बे गोसोम जिबौआ खैफोद दिन्थिनायनि इसारा। बे खैफोदखौ दानगारनायनि राहाया धोरोम शास्त्र बिजाबाव दंखायो। अब्ला राजा यशबना ऋषिनि बोसोन बायदियै गिदिर फुजा होनानै बे खैफोदनिफ्राय रैखा मोननायसै। बाथि खेब राजा यशबना सानसेखालि हर गेजेराव गोथां जिबौखौ सिमाङाव नुबावनायसै। बे खेबावबो राजाया सोरांनाय लोगो लोगो ऋषि अशोक मुनिनि खाथियाव थांना सोंहैबावनायसै, हे ऋषिवर, आं सिमाङाव गोथां गाबनि जिबौ नुदों। अन्नानै आंनो फोरमायदो, बेनि ओंथिया मा? अब्ला ऋषि मुनिया बुंनायसै, हे राजन, सिमाङाव गोथां गाबनि जिबौखौ नुनाया मोजांनि बाथ्रा। बेबायदि सिमाङा नोंनि जिउआव जानो गोनां मोजां जाथायखौ दिन्थियो। बेनि उनाव राजा यशबननि रायजोआव मोजां फसल जानायसै, जायनि थाखाय राजानि फोरजाफ्रा जोबोर खुसि जानायसै। राजा यशबननि द'थि सिमां। सानसेखालिनि हर गेजेराव राजाया गुफुर गाबनि जिबौखौ सिमाङाव नुनायसै। बे खेबावबो राजाया सोरांनाय लोगो लोगो अशोक मुनिनि खाथियाव थांबावनायसै आरो सिमांनि बाथ्राखौ फोरमायनायसै, हे ऋषिवर, आं सिमाङाव गुफुर गाबनि जिबौखौ नुनाय जादों। बे सिमाङा मानि इसारा? अन्नानै आंनो फोरमायदो। अब्ला अशोक ऋषिया बुंनायसै, हे राजन, सिमाङाव गुफुर गाबनि जिबौखौ नुनायाबो मोजां बाथ्रा, जायजों गोबां धोन मोननो हायो। बेबायदिनो
गोबां साननि उनाव राजा यशबना मोनसे जाथायनि गेजेरजों गोबां बुरजा धोन मोननो हानायसै। राजा यशबननि स्निथि सिमां। बै दिनखालि राजा यशबना सिमाङाव नुनायसै जे मासे जिबौआ राजाखौ गिनानै खारदों। अब्ला बै बारावबो राजा यशबना सोरांनाय लोगो लोगो ऋषि अशोकनि खाथियाव थांनायसै आरो बुंहैनायसै, हे ऋषिवर, आं सिमाङाव मासे जिबौखौ गिनानै खारनाय नुदों। हे राजन, जेब्ला जिबौखौ सोरखौबा गिनानै खारनाय नुयो अब्ला बेयो मोजां बाथ्रा नङा। बे सिमाङा बेखौनो फोरमायो दि नों नोंनि सुथुरफोरजों थगायजानो हागौ। थिग बे सिमां बायदिनो बेनि साननैसो उनाव राजानि सासे मन्थ्रिया राजाखौ थगायनायसै। नाथाय राजाया बेनि सिगांनो थियारि जाखानानै बै मन्थ्रिखौ हमना जोबना दोननायसै। राजा यशबननि 8थि सिमां। बै सिमाङाव राजाया मासे जिबौजों अरजानाय नुनायसै। जेब्ला राजाया बे सिमांखौ नुयो अब्ला सिगांनि बायदिनो ऋषिमुनिनिसिम मदद नागिरना थांनायसै आरो गासै बाथ्राखौ ऋषिमुनिनो फोरमायनायसै। अब्ला ऋषिमुनिया बुंनायसै, हे राजन, बे सिमाङा मोजां नङा। बेयो नोंनि जानो गोनां खैफोदखौ दिन्थिदों। बे सिमां बायदिनो राजाया साननैसो समनि उनाव गोब्राब बेरामजों गोग्लैनानै थानायसै। अब्ला ऋषिमुनिया बे बेरामखौ सोखानायनि राहाबो दिहुनना होनायसै। बे राहाखौ खालामनायनि उनाव राजाया हामनायसै। बेबायदिनो गोबां सान बारलांनायनि उनाव राजाया 9थि खेब सिमाङाव जिबौखौ गावनि राजुल आफादाव जिरायना थानाय नुनायसै। बै सिमांखौ नुनायनि उनाव राजाया ऋषिमुनिनि खाथियाव बेनि फिननाय नागिरना थांनायसै। हे राजन, बे सिमाङा नोंनि सन्तानखौ बारायनाय। बेबायदि सिमां नुदोंब्ला नों सासे गथ'नि बिफा जानो हागोन। अब्ला राजाया बै बाथ्राखौ खोनाना जोबोर खुसि जानायसै। थारैनो बे सिमां बायदिनो राजाया सासे समायना फिसा हौवाखौ रानि सुनिलानि गोरबोनिफ्राय मोननो हानायसै। लोगोफोर, बेबायदिनो आफा शिबआ बिमा पार्बतीनो फारि फारि फोरमायलांनायसै जे सिमाङाव जिबौखौ नुनायनि माखासे ओंथि गोनां बाथ्राखौ। आइ बिमा पार्बतीया बे सोंथिनि फिननायखौ मोनखांना जोबोर गोजोनना आफा शिबखौ बुंनायसै, हे स्वामी, आं नोंनि फिननायखौ मोननानै जोबोर गोजोनबाय होनना। लोगोफोर, शास्त्र बायदियै आफा शिबआ बिमा पार्बतीनो फोरमायनाय बै बाथ्राखौ नोंथांमोना बोरै मोनखो? जुदि नोंथांमोना बे सल'खौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ नोंनि लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय। भिडिअखौ जायफोरा जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।